दिनै 20 बड'लेण्ड एकर्ड सेलिब्रेशन डे आरो बे एकर्ड डेखौ बिपिएफ हानजाया बिटिसिनि गुबुन गुबुन समस्तिफोरावबो गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बतझ'रआवबो दुलिगाव इउएन एकाडेमि थेंफाख्रि फोथाराव बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि दैदेननायाव कभिड-19 नि नेमखान्थिखौ मानिना गाजा गोमजायै खुंफुंदों। बिटिसिनि गोरोबथा सान बिटिसिनि गोथार जोनोम सान भारत हादरनि राजखान्थि सावगारिया बिटिसिनि समायना सावगारि दिनै आरो बे एकर्ड डे सेलिब्रेशनाव बिपिएफनि लाइमोन गांखंनि सेक्रेटारि प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैयो। लोगोसे दिनैनि बे 20 बड'लेण्ड एकर्ड सेलिब्रेशन डे फालिनायनि सायाव एमसिएलए मुनमुन ब्रह्म आरो प्रहलाद ब्रह्म बिथांमोनहा मा फोरमायखो जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। जोङो गाजा गोमजायै 20 बिटिसि एकर्ड डे जोङो बाहाय उदजापन खालामदों। रायजो राजा आरो बिपिएफनि कर्मबिन्दफोरखौ लानानै कभिड प्रट'कल नियम मथे जोङो खम संख्यक सरकारि एसअपि मथे जिमान संख्यक गेदारिं जानांगौमोन बे गेदारिंखौ लानानै जोङो बाहाय उदजापन खालामदों। बयबो पलिटिकेल पार्टियाथ' राइट दङ गावानि गाव केन्डिडेट होनायनि बिजेपि दङ इउपिपिएल दङ गासिबो दंजोबो होबोगासिनो दङ ज'आ 17 बोसोराव बिसोरो केन्डिडेट होबोगासिनो दं जेसेबां इलेक्शन जादों एसेबां गतिके हो जोंहा आपत्ति गैया किन्तु रायजोआ दिनै बिटिसिनि थाखाय बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि नेतृत्वसो नांगौ होननानै रायजो राजा बतझ'रनि रायजो राजाया बुंगोन फैगौ दिनावबो बुंगोन। बिपिएफनि रायजो राजाफ्रा कमप्लेन होयो जे बिटिआर होननानै थगायनानै बिटिसिखौ दखल खालामनानै जोंनि बिपिएफआ 17 बोसोराव रायजो राजा बतझ'रनि प्रत्येकजन रायजो राजाखौ लानानै हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव जेसेबां उन्नति सहाय सहयोगिता फैदोंमोन प्रत्येकता रायजो राजानो होबोदोंमोन कुनु बाहाय भेदाभेद खालामाबालानो नाथाय दिनै बतझ'रआवबो रायजोफोरखौ भेदाभेद खालामनानै सोरखौबा पलिटिकेलनि नामाव सोरखौबा सोरजोंबा लोगोनि नामाव सोरखौबा उमुक जाथिनि नामाव सोरखौबा तुमुक जाथिनि नामाव भेदाभेद खालामनानै जोंनि ओनसोलखौ उन्नति शून्य सहाय सरकारि सहाय सहयोगिता शून्य खालामदों होननानै दिनै बतझ'रनि रायजो राजा आरो बिपिएफ कर्मीफ्रा दिनै बुङो बे खोथाखौ। माखासे जजनाफोरा बिपिएफनि मानसिफोरा माथो बिपिएफनो माथो जजनाफोर मानो होनो नागिरो बेनो परिबर्तन इउपिपिएलनि परिबर्तना बेनो रायजो राजाखौ भेदाभेद खालामगोन रायजो राजाखौ जातिनि नामाव धर्मनि नामाव भाषा भाषिनि नामाव गासिबो सेरेखा बेरेखा खालामनानै बिटिसिखौ सिलिंखार खालामनायानो इउपिपिएल सरकारनि परिबर्तन। दिनैनि साना मोनसे गोसोखांथाव सान बे जारिमिनाव भारतबर्षनि जारिमिनाव दिनैहाय बे मोनसे गोसोखांथाव सान जादों मानो होनब्ला बै समावहाय 2003 सननि 10 फेब्रुवारियाव दिनै बे सुक्तिया जादोंमोन आसाम सरकार भारत सरकार बिएलटिनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव दा बे मोनसे रेड लेटार डे जोंनि थाखाय आरो बेखौ फालिनाया भारताव जेसेबां रायजो जानायफोर मानसिफोर दं बर'फोर दङ बिथांमोना फालिनांगौ आं सानो मानो होनबा बर'फोरनि जे रायजो जानायनि बिथा बेजोंसो जोङो मजबुत खालामनो हादों ओंखायनो जों बेखौ फालिनांगौ आरो बेनि गेजेरजों बर' रावा रैखाथि मोनदों
बर' रावा गोमाजानाय रायजोखौ जों मोनफिननो हादों दा बेनिखायनो बे बर' जाथिनि थाखाय मोनसे गोसोखांथाव सान आरो बेखौ फालिनाया दिनै बिटिसि सरकारनिबो दायथ' दंमोन नाथाय बेखौ फालियाखै बिथांमोना आं बेखौ दुखु फोरमायहरो आरो फैगौ बोसोरफोराव जाहाथे बिथांमोना फालियो आं बेखौ खावलायगोन मानो होनबा नोङो मोनसे न' लुनोबा बेनि बिथाखौसो थिग खालामग्रोनांगौ आरो बेयावहायसो जोङो न'खौ फाथिनो हायो दा जोंहा सारि सिमा मोननाय बाउन्डारि थानाय मोनसे रायजो मोनदोंमोन दा बेवहाय ओंखायनो दिनैनि बिटिआर सुक्तिया माने बेनि रुजुनायाव हयथ' बेहा माने हयथ' 100% आरो ओरैहाय 10%सो माने डिफारेन्सआ थायो आरो मालाय थांनाय 7 फेब्रुवारियाव बे बर'नि गेजेराव मोनसे फरायसा आफाद जों BONSU दा बेखौ माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा जे बिपिएफनि लाबोलाबनि थाखाय जोनोम होदों होननानै बुंदों बिनि सायाव मा फोरमायनो थारैनो बेसेबां सैथो बे बाथ्राया दा बेवहाय सोरबा राजनितिक दल गोदान सृष्टि खालामदों फरायसा आफाद सृष्टि खालामदों दा बिपिएफ दलनिफ्राय जेबो बुंनांगौ बेहाय खोथा गैया डेम'क्रेसि हिसाबै माल्टि पार्टि सिस्टेम दङ बयबो संगठनखौ खालामनो हायो जोनोम होनो हायो राजनितिक दल गोदान गोदान बानायनो हायो बे जोंनाव बुंनांगौ गैया आरो बिपिएफ दला बेवहाय जोंहा जेबो माने बुंनांगौबो गैया सोरबाया दाथों जेबो आपत्ति गैया आरो बिपिएफआ बेहाय जरित गैया सोरबाया बिएसइउनिफ्राय ओंखारनानै बेवहाय थाहैदों बेनि गावनि खोथा बेयो बिएसइउआव मावनानै कम्फर्ट मोनाखै ओंखायनो बिथाङा गोदान मोनसे फरायसा आफादाव जगदान जादों बे बुंनांगौ जेबो गैया बिथाङा गाव मावनो हाया बिएसइउआव रिजाइन होदों ओंखारलांदों बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया दा बे बिएसइउनि सोरबा सासे नेताया बेवहाय आफादगिरि जाहैदों सोरबाया मेम्बार जाहैदों दा बेवहाय बिपिएफ दोलोखौ बेहाय जरित दङ होननाया बे माने सासे इमिस्योर लेटारनि मोनसे साननाय बे आपग्रेडनि खोथा गैया बे बनसु जायखौ होनदों बड' नेसनेल स्टुडेन्ट इउनियना बे जाहैबाय पियरलि बर'फोरनि मोनसे जातीय संगठन हिसाबै बिथांमोना जन्म होदों बिएसइउआ जाहैबाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोर बेवहाय नेपालि दङ गरखा दङ राभा दं गार' दं मुसलमान दं सावथाल दङ बयखौबो लानानैसो बिएसइउ खिन्थु दानि जे बनसु बे पियरलि बर'फोरनि थाखाय मोनसे जातीय संगठन जोनोम जादों दा बेवहाय आपग्रेड थापग्रेडनि खुनु बाथ्रा फैया बेवहाय पियरलि बर'फोरनि थाखाय खामानि मावगोन बेवहाय बिएसइउआ जाबाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि राजनितिक अधिकार सामाजिक अधिकार साख्रि बाख्रिनि जातिनि अस्तित्व रक्षा खालामनो मोनफ्रोमबो जातिनि धर्म माबाफोरखौ हारिमुवारि मोन्थाय डेम'क्रेटिक राइटफोरखौ राइट टु स्पिचफोरखौ रैखा होलांनो थाखायसो बिएसइउ आरो सेंग्रा सिख्लाफोरनि फरायनायनि सुबिदा साख्रि बाख्रिनि सुबिदा बेखौ मोनहोनो थाखायसो बे बिएसइउनि संगठना जोनोम जादों सोरबा मोनसे जातिनि थाखाय माबा मोनसे रायजो बिनायनि थाखाय माबा बिनायनि थाखाय बिएसइउआ जोनोम नङा बे ओंखायनो बिथांमोना मोनसे राजनितिक दलखौ गारनानै मोनसे जातीय संगठनाव हाबहैदों बे बुंनांगौ जेबो गैया मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव एमए पास जानाय जानो नांगोन मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव एमएससी पास जानाय जानो नांगोन बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट बिएड गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन जानबुं नाम्बार 8638992811